মিডিয়া ফ্রেন্ডাও ন তিনি 16 তারিখ 10 মাস 2021 শনিবারনি সালো তিনি 10 আরডি ব্লকনি খাকসাং এডিসি ভিলেজ তিনি তাকু দানিয়েল রিয়াং ব মথা যুব সংগঠননি কেহা প্রাইমারিনি সেক্রেটারি বিনি নেতৃত্বও তিনি 16 ফ্যামিলি এবং 53 ভোটার যে ফাইনাল রন খাকসাং ইয়াসাং সগে ডিসকাউন্ট ত্রিপুরা ল্যান্ড মুভमेंट ब्रफो चुंफो आईपीएफटी बाय उंगिना मुभमेंट खेसिना हिया खाकसां फाइनाल लासोमनि पांडा बो पांडाओ तिनि बारि दं थचा थचों मिया किपो कालापानी जों लाव सालपतिनो तिनि कांचनपुर सब डिविजन एवं साइड विधानसभा कन्स्टिट्युएंसी आन्डारो सालपतिनो सीपीएम बीजेपी ते त्रिपुरा मथा जत जागानि न याकारिये जे सालपति आईपीएफटी जॉइनिंग चले दं एवं नाइफनो दं सयनिफो दं सालपतिनो जॉइनिंग चले दं एवं जों गाहाम जतनो जों सिलाइपायहा आईपीएफटी 2009 जे आन्दोलन खेफायमो अब बिनि आन्दोलन बेराये जों ता बाबे त्रेवाहा नेने याग्रा एक्सि खेफाये जों आन्दोलन खिया उसिया जे आन्दोलन सानिचि चलेये तिनि नेशनल फेडरेशन फर न्यूज स्टेट हिमबा एनएफएनएस बाय फरनतसिया जों आरो मेंबरशिप परमानेंट केसिनि वाइस प्रेसिडेंट ट्रेजरार जतनो आरो कमिटी खसंखाये आन्दोलन खेतो मनो या बेराये त्रिपुरा लैंड ग्रेटर त्रिपुरा लैंड हिया जों त्रे इमाउनु फसाया हिया जेमची फाइनेल न तिनि खाबै खबनो लांसो बारि खाकसाहा आं जतनो सालिनायो आइनि मीडिया फ्रेंड न नरावनि दारा दियो तिनि बदिनमा नांमनि मेसेज न सारा त्रिपुराव न जत फसिनि उंथ जतना हामबाय बारके खाकसा मातो तिनि मीडिया फ्रेंड न तिनि खाकसा एडिसि विलेज रो सालका सुभाष नगर के तिनि पार्टी आईपीएफटी नि आनंद सागर अंचल बेकेछि मो बरो केहा जॉइनिंग प्रोग्राम काके त्रिपुरा लैंड नि नांगमनि अवेयरनेस प्रोग्राम कोन केहा बरो जों बारिखे खाकसां मातों त्रिपुरा मथा एडिसि सरकार फाइपेमोन बरो जोंनि पार्टी आईपीएफटी त्रिपुरा लैंड नि मुभमेंट दिन दिन चिनि लगे फाइदों तानि जरावो त्रिपुरा मथा सरकार फाइपेमोन यागुओ जों बांवा जॉइनिंग प्रोग्राम केहा दाइनसरा गावसभा कांग्राई गावसभा कालापानी गावसभा दक्षिण दसदा खुम्फु एडिसि विलेज के तिनि बो खाकसां गावसभा बो 5टा गावसभाओ 500 परिवारनि बेसि इनके 1000 भुटाननि बेसिता ओ तिनि पार्टी आईपीएफटी त्रिपुरा मथा सरकार फाइपे एडिसि सरकार फाइपेमोन यागो तिनि पार्टी आईपीएफटी जॉइन खाया आरो मी 20 काउंफोनो फाइनाय आशा खेव ममी तिनि फुपत्रे तासु फाइफिउ पार्टी आईपीएफटी नि त्रिपुरा लैंड नि मुभमेंट हामयाग ये तिनि फचुङै खुपक्रं तनाय दं कांग्राई नि उसी पूर्व सातनाला दशमनि गावसभा तिनि दक्षिण तैसामा उत्तर तैसामा बदिंखे बांमा गावसभानि पश्चिम बान्दारिमा बदिमा गावसभानि जोंनो ताव खुपक्रं तनाय दं आरो मति बांखे ते 1000 परिवार फाइट मानबा पानो जिन 20 गाव जोंबे कन्टेक्ट खेतनाय दं आरो मे खाकसां बदिंखेनो जों निजेनि थांमानि लामा सिफाय फैनाय रंसाखौ बारिखे खाकसां मरियो आरो मे बाथखे खाकसां म रिहा जिनि मीडिया फ्रेंड न के तिनि फाइनाय जिनि त्रिपुरा मथानि तांफां उंगे फाइनाय रंसाखौ फनो खाकसां मरियो जतनो हामबाय खाकसां आईपीएफटी तनो तिनि मंबये तिनि आईपीएफटी जॉइन माके मा मेन उद्देश्य मा
तिनिया आं जतनो खाकसांमो पैलाव रियक मानके तिनि सार एमएलए के जत फैनाय बनस काव आं खाकसांमो स्कां या फैयो खां तिनिया ब पार्टी आईपीटीओ आं स्कां फन आं पार्टी आईपीटी नि आं तांगे आं तंगने आं फ यु निके हा बेटा आं फ तांगे हिये होस्ट के तंगे आं फ आईपीटी आं हिनेसे हार हिमबार फ ब लाइनै जे इडीसी निर्वाचन के तिनि त्रिपुरा मथानि हिये जे जों जे बुबाग्रानि तुइथेमो हिये जों आबरनो जों तिनि जे बाचानाय बाबु रंजन न जों बुट सुये जों बुनो जों पाइरि जों रिहा के आबो पाइरि रिमन यगु के ताव जे आस्कालियो ताव मांथाय के नाये नायमी जे त्रिपुरा मथाओ तुये तंनाय बर्तमान त्रे एलाकानि हुग्रानो आं साया लिडारानो आं साया जे र तिनि जे एरिया ब खाकसां गावसबा ओ जे लिडार के हुग्रांग तंनाय कानो सागर एरियाव जे तंनाय लिडाराव बरनि जे तुइथेमो एकदम हामया स्कांफो जे जों साये जों माथाव आईपीटी जा तुइथेमो हामया हे जों स्कां साव हिमबा ताव नाय नंगादि त्रिपुरा मथानि ताव मात्र 6-7 मास जरावसे ब्रनो स्निया ओये था के मांगमी के ब्रनो स्निया ब्राव जेफुओ जों जे कस्ट कलंको के जों जे राजा फाइफुराव बचिन आनंद बाजार जे आरो इलेक्शन स्कांगो आरो मोटर स्टेनो जों याव फाय फुकाखो रि जों हरसाल थिया के जों तिनियाव फानकाखो रि जों कस्ट के तिन जेमा जों जों त्रिपुरा मथा जों नांख्रो हिमबा ता तक मांगफाय के त्रिपुरा मथान जे लिडार से ब्राम खासिने नेलेग्रा माया आं बो मुहि आं साइ नाया आबो नान जतो सिपाइनाय मांगमी लिडार से तिनि रनाय दि तिनि सार प्रेम कुमार yang एमएलए बुंग्रो फाइके रोते रोते हुग्रा फजतो फाइए दं हिमबा जे त्रिपुरा मथानि लिडाराव नायनिदि एम थामो जागा ब्रां थांमैया बाबुरन थामो जागा ब्रां थांमैया मामी नाइसले लाइमी आबो थावया ते लिडार ब्रां मांगलाइनके के लिडार लगे थांके ते लिडार बुनो आबुनो लासिन खय ब्रां माइ ब्रां स्माइता ब लिडार लगे हिनाय ब हमको ब फनानो बनो ब लिडार नि लगे हिनाव न ब्रां न मुख खाबुरा हाक्लाइनि खेगानाय याबो खेब्रानि प्लान से बदि त्रे महा नाय निमित माइके ब्रां हुग्रा निमसियो के पारान डेभलपमेन्ट बा पान्दाव ब्रां चंले मेमो वाहाव ब्रां क्रोय सुदु ब्रां माइनाय जे ब्रां पैलाक माइसा ग्रेटर त्रिपुरा लेन तावके ब्रां मांगथा ब्रां सते लिडार लेन खावा आगं थामी जनगण ब्रां चिसिया केते माक मास कांगुथि चले गरीब ता अंके बटमा आइलेम फाबो क्रोय आले गरीब जासे के आइ मा बक के तुंजाव बंफा गरीब नो बक्रोय बदिसे के मा तावके मा लाइनके जखन तो इलेक्शन पाइए तो जे सरकार जे दिसो था तावके बाइक गाड़ी क्रुइमा के त्रिपुरा मथाव तंस्तुं मैया बदिमा काउ उनि थांमी आमबे सां बेट थाखाम खानाये खासायां तिनियो नाय नायमी जे त्रिपुरा मथाव जे तंगै नायमी लिडार नाय